Hello guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बुरिरि फैलायबाय आरो आंनो जि जोमलायना जि साखालायना माने मा होनो फुङावनो आङो मोखांल' सुदों क्रिम स्रिम जेबो लगायाखै ओमफ्रायहाय पाउडारफोराबाथ' नायजाथावखायानो होनजाखायोबो ओमफ्रायो माने आङो दायो फुंनि जानो थाखाय नै बेखौ खानो नागिरदों आरो आं दाखालि भिडिअआवहाय होनदोंमोन ना बेखौ आं दावदैजों जागोन होननानै 1 तारिखखाय ओमफ्राय बोराया 1 तारिखाव जाबा मालाय दावदै जाबा लुगु जायो होनना खानो होआसै आरो ना ओमफ्राय दिनै जानो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना आंनि दिनैनि भिडिअखौ दादुसो जागोन जोंहा दाहाय न' हे भगबान लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै बिराद मोजां मोनसे गेम खोन्थानो नागिरदों बे गेमानो जाबाय टेक्सटाइल गेम बे गेमाव नोंथांमोनहा गोसोबायदि गेलेनानै आर्न खालामनो हागोन इन्टारेस्टआ दायो दङ नोंथांमोना माखौथ' नेदों नोंथांमोना बे गेमखौ गेलेबा नोंथांमोना जोबोरैनो देरहानो हाखागोन फुरायैनो स्टार्ट नाम्बार थुनानै होदो अब्ला बेबायदि ओंखारबोगोन अब्ला प्ले खालामदो ओमफ्राय बेबायदि एन्टार प्रेस नुगोन बेयाव रिसार्च खालामनायाव जोबोरैनो इजि बेयाव नोंथांमोननि गोसो बेसेबां रिसार्च खालामनो हायो नोंथांमोना बे गेमखौ गेलेनायनि लोगो लोगोनो बेंक एकाउन्टफ्राव आरो गासिबो मोनगोन आरो ना नोंथांनि फैसाफोरखौ नोंथांमोना गेलेबानो जाबाय गेलेनो गोसो गेलेबानो जाबाय गेलेग्राफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय नोंथांमोननि थाखाय 1 लाख प्राइजबो दङ बेयाव गिभ एवे दङ आरो ना बेवहाय 1 लाख सोबांनि प्राइज आरो ना लोगोसेयैनो आइफन ओरै देरहानो हागोन गोबां बायदि बायदि गेलेनो हागोन लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना माखौ नेबाय थाखाय थांदो आरो गेलेहैदो आरो ना बागुरुम्बा दे मोसादे बागुरुम्बा दे मोसादे बागुरुम्बा आयहायमा दै जोबो गांजेमा आयहायमा दै जोबो गांजेमा नै मादै खनानि निलाजि ओइ बिहामजो दयारि नोंनि साजा गन्थं लेले दालाजि Coba, mana men? Ningna mana? Hah? Ningna mana? Hau. ओमफ्रायहाय लोगोफोर नै माने आङो मा होनो दावदैजों एवनो नागिरदोंमोन ना एवासै आरो ना आङो माबाबायसो बइलसो खालामबाय र' देखायनि जाबायानो इयो अलरेडि खुल जासिमसिम नै गुदुंथार ये देखिए गाइस बढ़िया Ma, plastik ki daw din ki. पनीर Wow, ma pergi aku, ma plastik baju salang ko. बढ़िया ना Oh. लगा Ho. Oh my god Sudle me. mana fudle man बढ़िया wow guys नै बढ़ियालै दसे दोनबावनांगौ माने हायोबा Ira terenggali mathe. एवफ्रामफिनबावनांसिगोन एवफ्रामफिननोसै आं दायो